जे बेखायनो सासे सुबुङा जुदि गुरु नीति हास्त्र जुदि मानिनो रोङाब्ला बे गावनि आत्माखौ मालाबाबो अबगति खालामनो हाया होननानै बिखौ गीता भागवतावबो बुंबाय दङ। आरो बेफोरबायदि बेसेन गोनां जोंनि गेजेराव जे जों मोनदों कलि जुगाव कलिनि अन्तिम कालाव जों गुरुजोंखौ मोनदों सोरनिबा थाखाय नङाब्लाबो आंनि थाखाय महान गुरुजों अनेक साननो हागौ गुरुनि खोथाया निजा निजा जे बेखायनो बे गुरुनि खोथाखौ जों मिथिनो गोनांबा गुरुबिहीन कर्म गुरुबिहीन मनोभाब गुरुबिहीन बुद्धिया जाबाय गां गैयि कार बायदि होनना बुंदों दे इसोरफोर नोंथांमोना मिथिगौ कार बे कार गावनायाव खिथुआव गां होयो गां गैयि कारा माबायदि थांगोन नोजोराव थिखिनो हागोन ना खोन्थानो हाया गां गोनां कारा खिन्थु ठीक नोजोराव थाङो थिग बिदिनो गुरुबिहीननि जत कर्म सब पाखाहीन कार तैल्य होननानै फोरमायदों जे बेखायनो जोङो गासैबो आत्माखौ जुदि मुक्ति होनो थाखायनो धोरोमनि सेथलायाव जुदि फैदोंबा गासैबो जोङो आफा बोराइ बाथौनि सेराव थानानै एकमात्र गुरु मन्त्र जाय खुब मोजां बुंनांगौ जाहा गुरुआ किसुमान खोथाफोरखौ आध्यात्मिकनि खोथाखौनो बुंलायदों आंबो दा एसे बुंनांगौ आत्मानि गियान फोजोंनो गोनांबा संस्कृत कम्प'जार बुंदों आत्मज्योति प्रदीप्ताय ब्रह्मज्योति मोत्सुते ब्रह्मज्योति प्रदीप्ताय गुरुज्योति मोत्सुते आत्मानि गियान सोरांखौ ज्योति माने सोरां आत्मानि सोरांखौ फेहेरनो गोनांबा फोजोंनो गोनांब्ला ब्रह्मज्योति स्टुडि खालामनांगौ ब्रह्म माने स्वयं सोरजिगिरिया नांगौ सायाव बुंबावो गासै बुहुम मेगन थाइनैजों नुनायानो ब्रह्ममय ब्रह्म माने जोलै आध्यात्मिक आं तत्त्वखौ फोरमायना होबाय दं आत्मदर्शननि खोथाखौ गोथौ हिसाबै माखासे धर्मनि खोथा रायलायो नाथाय आत्मदर्शनखौ सिखायजानांगौ एक्सट्रा अनेक गिदिर गिदिर फरायनानै जानो हागौ किन्तु आत्मदर्शन रोंनो थाखाय सासे गियानि आत्मदर्शन खालामनो हानाय पण्डितनि खोथायाव आश्रय लायाबा कुनु शिक्षाखौ लाभ खालामनो हाया जे बेनो जाबाय गुरु एखाने आत्मज्योति प्रदीप्ताय ब्रह्मज्योति मोत्सुते ब्रह्म ज्ञान ईश्वरी ज्ञानखौ जुदि फेहेरनो गोनांब्लाथाय गुरुनि प्रति ज्ञान भक्तिखौ फेहेरनांगोन गुरुनि प्रति भक्ति गैयाब्ला कुनु लाभ गैया जे बेखायनो गुरु नोंथांमोना मिथिगौ गीता भागवताव खोनादों भागवताव बुंदों दशम स्कन्धआव जे कृष्ण बलराम मोनाबो शान्तिपनि गुरुनि खाथियाव दीक्षा लानो थांदोंमोन नाथाय बिथांमोना मानो फोथैदों कृष्णआ मा रोङा किन्तु थेवब्लाबो गुरुनि खाथियाव आश्रय लाहैदोंमोन चौखस्ति बिद्याखौ सोलोंनो थाखाय बेखौ जोंखौ खोन्थायदोसो जोंबो दिनै संहाराव चौखस्ति बिद्या दं गासै संहार शास्त्रआव बुंदों बे खोथाखौ आरो बेखिनि खोथाखौ जोङो दिनै बेसेबांबा रोखा रोखायै जोंनो जोंनि आंगोनि गुरु कलिजुगनि महान ईश्वर बे गुरुनि खोथाखौ बयबो मिथिगौ बे गुरुआ जोंनो रोखा रोखायै जोंनो बेखौ फोरमायना होखादों बे फोरमायनाय एकमात्र नोंथांमोना गासैबो मिथिगौ महान मूल्य सना बायदि थफ्ला गांब्रै बिजाब जोंनो लिरना होदों नोंथांमोना मिथिगौ शंकरा जुदि लिरनांगौबा दशम कीर्तनानो जुदि बिसोरनि थाखाय सना बेथर जायोब्ला जोंनि कलि जुगाव महागुरु हरेश्वरा जोंनो बे गांब्रै महासना बेथरखौ लिरना होदों इमान गोरलै नङा इसोरफोर माखासे गोरों डक्टरेट दङ कत गोरों गोरों MBBS दङ नाथाय बिथांमोना बिनि बायदि लिरना होनो जोंनो गोजोन होनो हानाय सासेबो द्वितीय नुवाखै आङो दा द्वितीय जों सासेबो नुवाखै नाथाय बिराद गोरों गोरों दं जोंनि बर'नि गेजेरावबो आं बेखौ बुंनो थांदों नाथाय जिबिराद गोरोङा गावनि सायावल' खोब फेहेरनो नायबाय दं गावनि माया बिखयावल' बुजिनानै दं
मानो होनब्ला माखासे गोरों गोरों गौथुमाव माखासे गोरों गोरों दं मानि थाखाय खालि ब्रह्म बैकुन्ठपुरानि खोथाखौ मोनसे श्लोक बुंनि आं नोंथांमोना बया मोननाङा বেদলয়ে বাদ করে অর্থকে না জানে স্বর্গকে কেবলে পুরুষার্থ করি মানে হয় পণ্ডিত নিচে অর্থক না চাই যেনে গঙ্গদকে এৰি খাৰদক খায় বেদলয়ে বাদ করে বে আচার খান্তিকে লানাनै বিবাদ কালি কাইজা जोंनि गेजेराव बाथौ धर्म मानो होदों अर्थ होआखै केवल स्वर्गनि खोथाखौल' इसोर श्रेष्ठ सानो स्वर्ग स्वर्गआ खैथा इखौबो सोंबा खोन्थानो हाया स्वर्गआ जे 7टा स्वर्ग दं भू भव स म जनत बहयदं नाथाय बबे स्वर्गनि खोथाखौ रायलायदों होनना सोंब्ला मिथिरोङा आरो स्वर्गनि खोथाखौल' रायलायो जोंनि बाथौ मुथुमाव आं माखासे मोनबोबाय सेन्ट्रेलावबो थांबोबाय जत' माने रायलायनाया खालि स्वर्गनिल' खिन्थु शास्त्र स्वर्गनि सायाव रायलायो स्वर्गनि पुण्य खन्तेकिया स्वर्गनि पुण्य भाख्रिनि माइ जोबनाय बायदि होननानै सानबाय दं स्वर्गखौ माबा पुण्य आरजिनानै स्वर्ग मोनगोन खिन्थु माबा मोनसे भुल जायोब्लाथाय पुनर पृथ्वीयाव नामिबोनांगौ जे बेखायनो बे स्वर्गखौ परम बैकुन्ठ लाभ गरक धाम बेखौ मोननो गोनांबा बहु हाजार हाजार जन्मनि उनाव जों मनुष्य जन्म मोनदों मनुष्य जन्मआनो मोजोम ऋषिनि श्रेष्ठ गियानिसिन मोजोम ऋषिनिया बिरनाय थाबायनाय रज'नाय दैयाव थानाय असमिया बुंदों उरन बुरन गजन गमन এই जाथोब्रैनि गेजेराव गियानिसिन सुबुं नाथाय सुबुंखौनो गियान फोरोंनो थाखाय इसोरा अबंलावरिया नानानता अवतार असमिया बुंदों दख अवतार 10टा अवतार जादों सुबुंखौ बुजायनोसै जिब जुनारखौ बुजायनो थाखाय अवतार जायाखै सुबुंखौ बुजायनो सुबुङा इमान निष्ठुर सुबुङा इमानखिनि गावनि माया बिथिखौ सिन्ता खालामो जे बेखायनो এই सुबुंखौ बुजायनो थाखायनो नाय कृष्ण अवतार जानानै बेसेबां लीला राम अवतार जानानै लीला नृसिंह अवतार जानानै लीला मत्स्य अवतार कुर्म अवतार এই माखा अवतार एकमात्र सुबुंखौ बुजायनो थाखायनो गुबुन शास्त्र खोथाखौ बुजायनो नाथाय बेखिनि खोथाखौ मिथिला बे तत्त्वनि खोथाया अकल सोरबा असमियानो सोरबा बर'नि नङा असमियानो नङा बे साननायानो जोंनि गेजेराव मोनसे भुल नाथाय तत्त्व सान्थौआ एख' बेलेग गैया गुबुननियानो जा जोंनियानो जा मोनबा धातुजों गासैबो जन्म खेति अफ तेज मरुभूम अख्रां सान बार बे हाजोनो गासैबो सृष्टि नाथाय बेखायनो आत्मा होननाय दङ आत्माया एखे आत्माया जाति गैया आत्माया नाम गैया आत्माया गिदिर फिसा गैया सोलेरासो गिदिर फिसा दं सोलेरासो गुफुर गोसोम दं এই तत्त्वआ एखे जे बेखायनो बेखिनि गियानखौ जों खुब मोजाङै मिथिनांगौ एखायनो एकमात्र बेफोरखौ गियानखौ सोर होगोन गुरु भागवतआव गुरु बन्दनायाव खुब मोजां दं ध्यानमूलं गुरु मूर्ति पूजामूलं गुरु पद मन्त्रमूलं गुरुर बाक्य मयक्षमूलं गुरुर कृपा तस्मै श्री गुरुवे नमः हरबस्स जयाजोबो इ मन्त्र मोनसेखौ रायोब्ला इखौ बुजि मोनना आं बुजायना होनि ध्यानमूलं गुरु मूर्ति दहाय गुरुजनाया जोंखौ माबायदि बुंलांदोंमोन मिलायदेनाय बा आं संस्कृतआव बुंना होबाय ईश्वर खुलुमनांगौ ध्यान खालामनांगौ एकमात्र गुरु ज्योति ईश्वरखौ रावबो नुवाखै ईश्वरा निराकार ईश्वरा परब्रह्म এই निराकार परब्रह्म ज्योति स्वरूपखौसो जोङो आफा बोराइ बाथौ होनना बुंदों बे खोथा तत्त्व रोङियावनो जोंहा बाथौ माने शिव होनना बुंलांग्रा जालांनो हमदों जोंनि तत्त्व रोङि मानसिफोरा बाथौ माने शिव नङा परम ब्रह्म ज्योति स्वरूपखौसो जोंनि आफा बोराइ बाथौ बिखौ फुजिदों कारण बिसोरो सब बाकी मोदाय शिव मोदाय बिसोरो संसार दङ जों बायदि संसार दं हिनजाव दङ गथ' गथाय दङ बेफोरनि खोथाखौ बिहामजो प्रजन्त दं होमब्ला नायदो बिसोरनि खोथाखौ जों मिथिनो गोनांबा बेखायनो ध्याननि खोथाखौ जों खुब मोजाङै नायनांगौ जे बेखायनो बेखिनि खोथाखौ रोंनो जोंनो गुरुजनाया बाथौ मुं थाथौ सान्थौ गुमुर खुब मोजां बे खोथाखौ लिरना होदों गांब्रै जोंनि थाखाय सना पेटर बेखौ खुब मोजां प्रत्येक
प्रत्येकटा छन्दआनो जोंनि थाखाय मुल्य गोनां बेसेन गोनां प्रत्येकटा छन्द किन्तु अध्ययन खालामनो रोंनांगोन जोङो गुरुजनाफोरा बिराद गियान बुद्धि ध्याननि गेजेरजों लिरना होयो अकल जोंनि गुरुखौल' बुंनो थाखाय कत आगोलाव नोंथांमोना मोनबोदों महामुनि बेदज्ञ व्यासदेवमोना अथर्वपुराण 14 शास्त्र सारि बेदनि खोथायाव गियानि गुनि भक्त 60,000 ऋषिमुनिफोरनो भाबिनो होदोंमोन भाबिथो लिरनासो होदों नाथाय बेफोरबायदि गियान तत्व सानथौखौ जों शिष्यफोरा आखरे तत्व बिजिरना नायनो हानांगोन बै सासे शास्त्रज्ञ जुदि जायोब्ला शास्त्रखौ नायबानो जाया असम्भव बुंदों शास्त्र साबि तत्व हार देहे बुझबि देहर काहिनी बुंनांगौबा जाया काहिनी मुलुगाव नाय जे बेखायनो बेयाव गांब्रै शास्त्रनि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ जे बाथौ मुं थाथौनाय भरत साधुनि खोथाखौ नाय माबायदि बुजायना होदों महागियानि गुरुआ भागवतनि काहिनी बोना लाबोदों बेयाव चतुर्थ स्कन्धनि बे खोथाखौ बोना लाबोनानै जे मा बुंदों भरत साधु महागियानि नाथाय मा मायायाव आं साधुआ मा मोनखो